खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलां। दिनैनि गिबि खौराङाव दङ आसामनि अंगनाबादि मावसुमाफोर आरो हेफाजाबगिरिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 1 अक्ट'बरनिफ्राय अंगनाबादि मावसुमाफोर आरो हेफाजाबगिरिफोरनि दान बान्थाखौ बांहोनाय जासिगोन होनना आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिस्व शर्मा बिथाङा फोसावबाय। जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव फैबाय बिशाल फुकनआ थांनाय सानफोराव बिशाल फुकनखौ ट्रेडिं केलेंकारियाव दायनिगिरि महरै जोबथेसालियाव सोनाय जादोंमोन। जामिननि जोबनायाव बिशाल फुकनआ जेलनिफ्राय उदां जाबाय होनना खौरां मोननाय जादों। गवानि मोनसे थानसालिनि मोनसे हाबाफारिनि होंगो दोंगोआव सा 7 सुबुंनि जिउ खहा आरो 30निबो बांसिन सुबुङा जोखोम जानायखौ खौरां मोननाय जादों। मैया फुंबिलि समनि गवानि सिरगाव गामियाव बोसोरारि देबी लराय जात्रानि समाव सिबियारिफोरनि होंगो दोंगो खारखाव खारसि जानाय जाथायाव खमैबो सा 7 सुबुंफोरा जिउ गोमादों आरो सा 30निबो बांसिन सुबुंफोरा जोखोम जादों होनना खौरां मोननाय जादों। मैया सानजौफुनि 12:30 रिंगायाव आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल सेन्टारनि दैदेनगिरिफोरजों बाथौइज्मनि सोमोन्दै गुवार आरो गोथौवै सावरायनानै आरो बुजिनानै बाथौइज्मखौ मावफुंनो थाखाय भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनो रिकमेन्डेसन लिरनानै हरनायनि खोथा होदों। बेजों लोगोसेनो बिथाङा गासै बाथौआरिफोरखौ भारतनि संबिजिरनि बायदियै थाबैनो बाथौइज्मखौ मावफुंनायाव हेफाजाब होनो थाखाय खोथाबो होनायखौ नुनो मोननाय जादों। बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव खौरां मुंदांखा लिरगिरि रश्मि नार्जारिया सुंद' सल'नि थाखाय दिल्ली थुनलाइ फोरबो 2025 बान्थाखौ देरहानो हादों होनना खौरां मोनदों। बिथाङा उइशलिस्ट अफ दा सिफुं बिजाबनि थाखाय बे बान्थाखौ मोननो हादों होनना खौरां मोननाय जादों। चिराङाव दैबानानि थियारिफोरनि रिभिउ मेल खुंफुंदों। दैज्लां बोथोरनि सिगां दैबाना होबथाग्रा आदबखौ गोख्रों खालामनो थाखाय सांग्रां जानानै हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल हा संरैखाथि मन्थ्रि आरो चिरांनि दिथागिरि मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ थांनाय मैया चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरिनि मावख'नि कनफारेन्स हलाव रायजो सभानि MP रोंगोरा नार्जारि आरो MLA अजय कुमार रायनि नुजाथिनायाव गुवारै नायबिजिरनाय मेल खुंफुंदों। बे मेलाव जिल्ला बेंगिरि जतिन बरा ADC उरुप चौधुरी आरो सिलिपिका कलिता लोगो कमिसनार सार्कोल अफिसार आरो गुबुन गुबुन बिफाननि गाहायफोरजों लोगोसे गाहाय गेदेमा सुबुंफोर आरो गागि मावख'गिरिफोरा बाहागो लादोंमोन। चिरां जिल्ला बड' महरगिरि आफादनि आफादगिरि बिबिका बसुमतारी बिथाङा खौरांगिरि मेल लादों। चिरां जिल्ला बड' महरगिरि आफादनि महरगिरिफोर लोगो हमलायनायजों लोगोसे खुंगा 4थि रंजालि बैसागु फोरबो फालिथायखौ रनसायधाम गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों खुंफुंनो साखाफारा जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै आरो इलिसा बर' बिथांखौ समाजारि बिजोङाव सोंखारिनायनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानै बुंथिदों चिरां जिल्ला बड' महरगिरि आफादनि आफादगिरि बिबिका बसुमतारीया। थांनाय सानाव दुखुनांथावै जालांनाय काश्मीरनि पहलगामाव जानाय जाथायनि उनाव भारत सोरखारा पाकिस्ताननि गाहाय मन्थ्रिनि इउटुब चेनेलखौ ब्लक खालामबाय होनना खौरां मोननाय जादों। क'क्राझार सोरखारि फरायसालिमायाव थांनाय मैया सानसेनि हाबाफारिजों फरायसा फरायसुलिफोरखौ लाना बड'लेण्ड आखाइ सान बिथांखिनि गेजेरजों लाइमोन सांग्रांथि हाबाफारिखौ खुंफुंनाय जाबाय। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन बिटिआरनि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारी लोगोसे क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि आरो क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि गोरायुं आरो आखाइ इसान बिफाननि गुबुन गुबुन बिबानगिरि बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। आसामाव गंथाम जुनिया मि-जुनार देहा फाहामसालि आरो 5 जुनार फाहामथाय सुबिदाफोर गायसननो थियारि जादों। आसाम सोरखारा जुनार सावस्रि जोथोननि बिथायारि सानजाथायखौ साबसिन खालामनो थाखाय गासै रायजोआव गंथाम जुनिया मि-जुनार
देहा फाहामसालि आरो 9 जुनार फाहामथाय सुबिदाफोर गायसनगोन होननानै फोरमायथिदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिस्व शर्मा बिथाङा। नि रादाबा एसेनोसै, गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।